पुइलानो आं जतन खा गाहाम ताई हामजामुं याफारो तिनि आं चिनि जरानि खरांबाय कबुलजाक सिख्ला सालाय रखनो तुई बनि वान सुमुं नाहारमुं ताई सामुंनो तुई किसा कक सानाय ताई बरनि थानि आं किसा कबुमुं नारगनाय नरक जतन साइमानो जरानि खरां ताबुक गोबां जागावनो बिनि सामुं बिनि वान सुमुं बिनि नाहारमुं तुई थांगै दंगो बरनि खावो बरनि वान सुमुंगो बरनि सामुंगो बरनि तमुंगो ताबुक फिलजाकमुं नुगै दंगो जों आबो गोबां मानसिनि सामुं गोबां मानसिनि इमां गोबां मानसिनि नाहारमुं दंमानि यागुलनो आबो अंगै मानखा आ जागाव जोंनि सिख्ला सालायरक नोंनि खाथुंमा खाजामा वानसुंमा ताई साकतारि सामुं तांमा खाबै सामुं तांमानि आबो बालाय नांगुयै बासाखा ताई आबोनि बोथायनो जों दाबो दोरक मानै दं फिया जों आबोनि लगे लगे चिनियाव बोथायनो पिनि मानमानि लगे लगे चिनियाव जे ख्रांजिजि ब्लाय नि नांगै तांमानि नगवान नांगै चिनि मुं पेर सावै तांमानि हयते चेंगै ख्रांजिजि ब्लाय नि नांगै फायमानि ब्लाय क्लै आसाय फायमानि ताई बोखरै इंगै बोबार बारै बोथाय थायै करमलाला अंगै दंमानि आबो आहायनो फाटसाखै इंमानिया फाटसाखै इंगै माया कुनु सामुं कुनु वान सुमुं कुनु नाहारमुं फाटसाखै बरंनि सागो थांगै हाबैया बरंनि थांगै आबो बोथाय मानिया आबो फाटसाखै इंमाया आबो जतनि साकतार मुंबायनो आबो अंगै मानो आबो कगना आं साये बुसुगु तफानो तिनि मा साफिरु जे नरक बरंनि साकतार मुंबायनो आबो अंगै मानखा नै आबोनो आप जागा बासावै जों तेबसिनि सामुं बाहायके तांनाखलाय बाहायके तांथाय बुसुक तांथाय आइके आबोनो तुं तैसा आं नरक बरंनि बुसखांगो कैसा कक सुख्रुबै साना मुसुंगो आइके जों बुसखांगो तेबो हिमलायना हंखाय तेबो नाहारमुं गाहाम तैनानि हंखाय तेबो कतर सामुं तांना हंखाय तेबो कतर बोथाय मानना हंखाय न जों याफां रुटुकना नांनाय जों याफां रुटुकै कारिना नांनाय याफां बर जों बुसुगो थांगै बलायो थांगै बेदगो थांगै दैलु खाखाय आबो बैजतन नगु सिउ हिया जों आबोनो याफांसो रुटुकना नांनाय याफांगोसो दैलुना नांनाय याफां रुटुकै कारिना नांनाय पुइला आबोनो उलखायनो याफांगो दैलुना नांनाय याफांगो पमदिना नांनाय याफांनि जाब्रानो साबखायना नांनाय आबोनि बोथायसो जों उलखाय गाहाम माननाय आबो खायना थांलायनो नों कतनि थाङै मानो नों याफांगो सामुं तां दंहाखाय याफांगो पमदि दंखाय याफांगो दैलुय दंखाय ननो बुइ नुख्रुय आंगै मानो बनो नुग यां मानो आबोन बागै बुइ बुसखांगो बुसुगो दैलुनानि बेन बुबार दैलुनानि जतन खाथुं लायो फिया ओ याफां रुटुंनानि हंखाय नाया आरो नों याफां रुटुंनाय साबो आबो कतनिसो थां मानो कतनि दं मानो फिया कतन फानो आबोसो सामुं दर आबोसो रियेल सामुं आ सामुंनि बोथायसे जों कतन माननाय थिनांगो आबोनि बोथाय माननाय आबोन बागै सिख्ला सालायरक नरक याफां रुटुंनाय याफां पमरिनाय याफां दैलुनाय याफां साबखायनाय आबो सोंगै बासादै आबोन आं नरकनि बुसखांगो तेबो ग्राक गाहामखाय आ सामुंना ताङै फायनान बागै कबकना मुसुंगो ताई कबगै दङ नरक खुमबारि कतर रगो थांखाखाय बा पार्क रगो थांखाखाय तामुनो सारि सालकसां जराव बररक दंथ खाथुं खाजा सिख्ला सालाय निसिमिसेंगै अख्रा बुरा बुरिसो जतन आरो थांलायो खाथुं खाजा दंथलायो सिख्ला सालायरक तेबो दंथलायो खाथुं खाजा रोजाबलायो मोसालायो दंथलायो खाजा लायो आसुके दंथतक फिया तामुनो आ सारिक्लाय दंथतकनि सेकां दिबर खिरिं खिरिं साथुं गिरिं गिरिं बररक जे नायखलनाय रक आ खुमबारि नायखलनाय मालि हेनि मानो सोंबरनो आबो ताम खलाय साथुं गिरिं गिरिं गबो आबोनो याफां पमरिउ आबोनो दैलु वातै मानजागैबो सामुं मातांगु कुनफ्रु
आदि के याफां तुलुई बम रिवुई बसा काई बसा साइरुई नाइथक नुक थकाय बरक रिमानि यागुलसे जों बरक आबनो सारिं जरा थांगि तंथक नाइथक खातुं खाजा रोसाबलायो मोसालायो उंगै मानो बरकआव जे बरक थांगि आरो खातुं खाजा आंफ्रु नाइथक तंथक खातुंलाय खाजालाय तंफ्रु बरखाय नग थांगै बाहायगे तेबो कताल कताल खुम कायफि मानो कताल बुमुक पेसारि मानो कताल खाय बनो जतन नावै बाहायगे तेबो नाइथक नुथक खुमबारि न खलायमान फिनो आबुनु से बरखाय थांगै नग थांगै वान सुगै दंगयो आबुनु खा बरक आबुनु खा सामुं आ सामुंनो जों रुटुकना नांनाय आ सामुंनो से जों टांना नांनाय सुदु खातुं मा खाजामानि बोसां फुनुंनानै सिमिया जों याफांनो से रुटुकना नांनाय याफांनो से रोगना नांनाय आइकेसे जों सामुंनो गाहाम के खलायमाननाय आइके ताइ केसा हंगै जों ओ याफांनो पगै दाथानि नों याफां पगै थाङाखाय नों याफां तामुंखा ओ याफांनि बरनो रुटुकनानै जों रोंना नांनाय जों जे साबो कटनो तंगै आबनो पमरिउखा साबनो आबनो तैलुखा आबनो जों रुटुकना नांनाय ओ याफांनो रुटुकना नांनाय याफांनो रुटुकयै कारिया हंखाय याफांनो पगै थाङाखाय नों बुसुगो थांगै गाहाम बोथाय मायां थानाय नों गाहाम सामुं कतरबो ताङै मायां थानाय आबुन बागै जों याफांनो पगिया कारै जों तंथंनाय खातुंनाय खाजानाय बेबा खलायनायाबो थिगनो दङ फि आबुन रगै जों याफांनो रुटुकना नांनाय याफांनो पगियांना नांनाय जों याफांनि सामुंनो तांनानै बागै खातुंना नांनाय ए कताल वान सुमुं कताल नाहार मुंतै नरक सामुं तांलायदि तेबो सिमुं सैनानै खलायदि ताइबो कुबनि जुदा कक बाय सुदु माने कक गरबाय सिमिया जुदा कक बायबो जों सैलायना नांनाय तेबो बिरलायना नांनाय तेबो सामुं क्राक तांलायना नांनाय तेबो वान सुमुं बिरना नांनाय फिया आबुन सकां ताइ कैसे कबक ना मुसुंगो आबंखा रोंसुगियासिनि सिसुगियासिनि मानसुगियासिनि सासुगुनि साइमानसुगियासिनि लोकनिबो सांगाबो याफारि रिमानि खायाबो जायांनाय लोकनिबो सांगो याफारिया कारै साक सिरिं खाय सामुं तांदि साक सिरिं खाय आबनो ताङै थांदि ग्राक खायदि उइला ग्राक खाय पाइग्रावै तारपरे लोकनिबो सांगाबो याफारदि तां माले वाइसा किसा लेमुं थांमानि यागुल वाइसा किसा देराय थांमानि यागुल आबन स्नाम फिरि ताइसा बरं थानि याफार फिनानि आबो बेलाय कुटुङै थांगो बेलाय धरङै थांगो आबो बागै बुइलानो नासिगै नायक्रगै नायकल सुगै सामुंनो तांनानै खलायदि आइके जों आबुनि बोथायबो गाहामना मानाय ताइ कैसा जों बोथाय माननानै मुसुंगो दागदि गोबांमा बररक दंगो आ बोथायनो ताबुनो मानखा ताबुन खायखा ताबुन आबुनि बोथाय मानखा आरो मन बररक खातुंलायो आ सामुंनो मन तांना नायलायो सुदु बोथाय रगरगैनो बोथाय मानै आबुनि तां माले जों आ बोथाय मानै रगरगैनो बरं थानि मकल खलायनानै खातुंबा मानानै खाजवा मानानै हामजावा मानानै आइके बलायमा मानानै जों मुसुंलायो फिया जों बोथायनो आसोकै फाटसाखै माना खातुंखाखाय आबो बोसाय आङै थानाय तां हले बोथाय सामुं कतरनि बोथाय बा बोथाय गाहाम बोथाय नाय मरक बोथाय गाहाम बोथाय र फाटसाखै बोथाय रिया जे नांनुया बोथाय फाटसाखै रिमानि आबो आसो बोथाय गाहाम सुया जे दय बोथाय रिया आ बोथायनो गाहाम बंगै बासा सुगु आ बुफांनो गाहाम बं सुगु आबुन बागैनो बोथाय ताबुनो माननानै बागै तानायदि बोथाय बुफ्रु मानना माया नाबनो वान सुगिया कारै सुर सामुंनो सो वान सुगिया नि सामुं तामुं तांथाय आं तामो याफां खुइ सामुंनो तांनाय याफां खुइ वान सुगनाय याफांनो आं बाहायगे रुटुकनाय बाहायगे बर थाङै आं दैलुयनाय बर थां आं पमरिनाय बर थां आं साबखायनाय जाब्रा साबखायनाय आबुनो सो वान सुगनानि खलायदि आइके आं सिगांनो साका जरान खरां ताबो गोबांमा जागा पिर जागै दंगो थाङै दंगो बेनि ब्लाय हमखाय ताबो बेदेक बुफ्रा सारजा खंगै दंगो अ कक आनि सिमिया अ आ ककनो आं सामानिया ताबुक जिनि सिक्ला सालाय रक दिनै वान सुंनाय गोरों गथ' वान सुंनाय सिक्ला सालाय रक जरान खराबाय गोरों जा रक
ताबो बरक खा कुसु खायै खा कुवार खायै बरक गंसुगै अककनो सालाय दंरागु सालायबो दंलायो आबुनि बागैनो आं बरन ककनो खुरसाय मा सावो जे जरान खरां जों गोबाङा जरालाय फैखा जों जरा केसे बलाय फैखा फियासाव जों दिनै बोख्रिबाय बबारबाय बोथायबाय रोंनानै जरा आबुन लगे लगे जों कताल कताल बोस्लैफिनै दंनानैबो नांनाय आइखाय आबुन तां हमाले जों जों सामुनि पाइखा होनाय कुनु ककरै जों थैयासानो थाङै थाना नांनाय ओ हानो चिन ककनो चिन मानि ककनो चिन कग्रुबायनो चिन हदानो चिन दफानो ताई ओ देशनो कुसुगु तिसाना हांखाय कतर काहामखाय तिसाना हांखाय बर'नि तंनानि हाहाय खाय तिसाना हांखाय तंख्राय गोनां साख्रा गोनां नायथक नुथख्राय तिसाना हांखाय जों आदि हायनो तेबो साकतारि सामंथाना नांनाय तेव वानसुगै सामंथाना नांनाय तेव याफां रुथुगै सामंथाना नांनाय तेव सुदु जों बोसकां सिमिनुक जायावै सुदु बलायो सिमितुइलो यावै याफां रुथुगै तुइलो लायना नांनाय निनि आनि जतनि जतनफ्राय सिनि सिख्ला सालायनाय कलमथै सिख्लायमा बिसिंथिनो जिन थिनां जों सासांनाय आकक सावयां जतन हामबाय याफार पिरु